हेल' सनाफोर, गिबि गिबियावनो मादैया नोंसोरनो अननाय सिबिनायखौ जासिहरग्रोलायबाय दे सनाफोर। आसा खालामो दिनैनि दिनावबो नोंसोर बयबो मोजाङै दं होननानै दे सनाफोर। मादैनाथ' बिदिनोसै। आसा खालामो दिनैनि दिनावबो मादैनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै। सोरबाफोर गोदानै चेनेलाव हाबोबा अननानै साबस्क्राइब खालामहरलायलायदो। मादैया दिनै एसेबाबो फिसा प्रग्राम लानो नागिरदों दे रायजोफोर। दिनै गथ'फ्रा थांनो थांनो होननायखाय बे लकेलनि बै गौरां पार्कआवनो एसे फेमिलि पिकनिक लेडिसफोरनिल' दे, लेडिसफोरनिल' दे रायजोफोर। जोङो लेडिस थांनानै गथ'फोरखौ लानानै थांसै बिजावजालि बिजावजालि। आंनि बिखुनजो जानाय मिराबथि इउटुबार बेबो थांगोन, आरो आंनि बिबोनां बै देबोरगावआव हाबा जानाय दे क'क्राझार देबोरगावआव बेबो फैगोन। आं बेखौबो लेंहरबाय, कन्टाक्ट खालामहरबाय रायजोफोर, बेबो फैगोन। बेहा गाव संनानै लांसिगोन, जोंहा जों संनानै लांसिगोन, ज' जाहैलायसिगोन दे पार्कआव रायजोफोर। अनोबा साबस्क्राइबखौ खालामहरलायलायदो मादैनि भिडिअखौ। मादैनि भिडिअआथ' बेनोसै थु। बिदिबा मादैया भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै दे। दिनैनि दिनाव जोबजासिमल' नायनांदो, मोजांबाबो गाज्रिबाबो मादैनि भिडिअखौ। फोर जोंहा गोजानाव थांनो मोना नालाय नै दिनैसो मादैमोनहा बै लकेलनि दावखि पार्कआव मोनसे पिकनिक जाग्रा दंना, बेहायनो थांसै। गथ' गथाया थांनो दावराव जाबाय थायोना रायजोफोर। बेलासियावसो संखानानै लांसै। नै गोदाबाय, बयलारखौनो लानानै थांसै। गथ'फ्रा दिसिखौ जानो नागिरा, बेहायनो संनानै एसे गथ'फोरखौ जाहोहैसामसै। मादैमोनहा नै दाउदैखौ एवनाय जागायहांबाय। दिनै दाउखि पार्कआव थांनायनि पार्टि जाहैनायनि दाउदैखौ नै सेवब्र' होनोसै दे रायजोफोर। जिरखांबायानो, रेडि जाहांबायानो, संहोलांबाय। सेवब्र' होफिनबाय नै मादैया, फुरा टेस्टि टेस्टि मजा। संनाय खावनायनि लाहार फाहारानो जागासिनो दंथारो रायजोफोर। नै जोंना दाना बेदर एवनायनि स्टार्ट जानोसैलाय। मादैमोनहा नै सेवब्र' सल' होसनथारनोसै मादैमोनहा, फुरा टेस्टि टेस्टि सेवब्र' स'। औ सुबाय, लाहार फाहार जोबथारसै नै संनायनि। बानलु देग्राया देखावलायबाय नै रायजोफोर। जोंहा जावजालिफ्रा मादैयाबो नै ओरै सेवब्र' होसननोसै। सेवब्र' स' होथारनोसै मादैया। सामब्रामाबो बारा खामबाय थानाङाहाय रायजोफोर। होनोसै नै मादैया, आखाइ थाइसे दैखांनो हालायलायला बेदरखौ। सेवब्र' सेने फ्राम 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 फ्राम। जानायावनो जानाय रायजोफोर। जानाय दिनबाथाय मिरामिस दिनबाल' मिरामिस जाहैयो मादैमोनहा। नै जोंना बिबोनां दाउ गोदाग्रायाबो हांनानै गालांदोंमोन, बेखौ दरसे जाफानांसिगोन आङो। बरिया हांदों नै, खिबु ना माथाय बियो ना मा खर' हांदों। एसे हांबावबानो जायोमोन, बेल' मोननै मोनथामल' हांबाय बियो। खोबहाबथ'नोसै रबनायनि। थांनायनि लाहार फाहार रेडिया जाहांबाय नै रायजोफोर। नै जोंहा दाउदैखौ बाहाय सोबाय, ओमफ्राय नै बेदरा बाहाय सोबाय दे रायजोफोर। नै हरखेसे ओंखाम लाखाबाय बाहाल मोनदो, गथ'फोरनो जाहोबोनोसै दा। जोंथ' जाखाबायानो एसे एसे। खोस्लि लाबाय नै, दै गुदुं गुसु फ्लाक्सआव लाजोब्बाय रायजोफोर। संख्रि बानलुबो लाबाय नै बाहाय, दुन्दिया सामब्राम बिलाइ सामब्राम बेदर गासिबो रेडि लाखाजोब्बाय। सामब्राम बिलाइ जोंना नुवाखै थ्रिसाया मा गेलेदों नाय, गोदोनायाव गानदों नोङो नाय। आयै देलायदो देलायदो थद' माबा थद' फाथ'आ थांना थांला थाङो डक्टरनाव थांलानो लोमजाबावदोंसो नै जोंना पार्थ बाबुआ। थ्रिसाया थांला थांला थादो दे। दे नै रायजोफोर जोंहा ओंखारबाय। हेल' हाय होनदो दे। फैदो थफ्ला दैखांहरदो। हाय आइ नुगासिनो आं फिसाखौ दे, गोजौ गाखोदो, गोजौ गोजौ गाखो। आइ फिसा हिनजाव। आं फिसाखौसो इउटुबारनि मेन मानसिखौसो ना। आखायाव बेबायदि हमनानै माबादों। फिरफिलिजों थांसै रायजोफोर, लेडिस पार्टिल' दे, हौवा हौवाया न' नेनांगौ दिनै दे रायजोफोर। जों फालासे थांसै नालाय, फिरफिलियाबो गामिनिनो। फैदो आब' युगिता रेसम, फैदो। नै नै, हाय बल' सबे। नै। थांनोसै। बिमाया डक्टराव थांगोन ना मायो? होमबालाय जों थांग्रोसै। नै ओंखारबाय रायजोफोर फिरफिलिजों। नै गामि गामि जोंहा दासो मोनालायथारनोसै, 2थायानो बारखाबाय। ओरैनो दसेल' इन्जय खालामनानै फैनोसै दे रायजोफोर। ओरैल' खालामनानै बायदोंबा बिनानावलाय बायबावनायनो फिरफिलिया हेन्देला। हेन्देला ओरै खालामनानै लानांसिगोन। फिसायालाय बोराया जोंना जायगायाव मोनफैबाय। नै रायजोफोर, दाना एसे दिन्थिहरनोसै मा मा जादों, सोर मा फानदों, सोर मा मादों। मालाय मालाय बिजनेसमेनफ्रा ना। नै खमला फानग्राया नुबाय नुवाखै? मिरा बथिया मालाय खमला फानलायदों। आंनाव खमला बायफाय। खमला गौरां पार्कआव। गौरां पार्कआ। खमला जानो। खमला जानो। मोजां। बिराद सेल जाबावदोंनो नै मालाय मिरा बथिया खमला फाननानै। ओं जोबबावनोसैनो नै, ट्राय ट्रायल'सैबाव रायजोफोर। फैसा होखाबायना? खमलाखौ लाखाबाय नोङो? ए दे जाबाय दे, आं लानोसो नागिरदोंमोन। आरे मा थाबाव। बाब एसे खेबनोसै ना बयखौबो रायजोफोर। नै जोंहा दासो मालाया थांखांजोब्बाय। नै मिराबथि बिखुनजोजों आंजों बिराद इन्टारेस्ट खालामलांसै जोङो। सानानो नुवाखै, हाबहां हाबहां जाखाबाय दामग्रा रायजोफोर। गैबावा, दामग्रा दामग्रा गैया। गैया, खुगाजोंसो रायजोफोर। रायजोफोर नाहरदो नै। प्रग्रामाव नै आंनि बिबोनांबो फैनांगौमोन नालाय, फैबाय नै। बे आंनि बिबोनांनि बिजावजालि गेजेर, नैबे बेवाइ गेजेर। जोंहा फंबाया फैयासै। बिस्राबो नै जाग्राया थफ्ला थफ्ला लाबोबाय, नै थफ्ला थफ्ला लाबोबाय। जमा जमि रानलायनानै जानोसै रायजोफोर दा। नै दाउखि फार्कनि गौरां दैयाव फैबाय आङो। नै रायजोफोर नायलांदो, जोंनि दाउखि पार्क। नै सेंग्रा सिख्ला गोबांबा इन्जय खालामबाय दे रायजोफोर। नाहरदो समायना रमायना दैयाव पिकनिक जाग्राफ्रा। जानाय लोंनाया जागायजेनसै रायजोफोर जोंना। नै साहा लोंसावबाय, नांगौआखै मिराया बाब गोथाव गोथाव। चाबा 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 चाबा। दुरबिन। नोंथांमोन नै जोंहा दुरबिन। दुरबिना माथो जोंनि पिकनिकआ। सोर मा मावखुमादों, सोर मा मावखुमादों? मोजां मावखुमादों ना गाज्रि मावखुमादों? सना बिबोनां सनाया नुवाखै मा मा लाबोदों रायजोफोर? नै ना। संनायनिलाय मा अनजिमा, संजानायलाय ना मोनलोंबानो जाबाय। नुवाखै बैसागुनि राननोसै, जाखांसै बार देन्स होखांसै ना। आंना बिबोनां सना लाबोनाय नै बेयो रायजोफोर, अमाजोंलाय गिदिर गिदिरजों एवनाय ना। ओमफ्राय नोंना मा मावनाय? ना रुनाय। मालाय बेहा अफिसार गिदिर गिदिरनो गोथाव गोथाव संग्राखाय रोङोहाय जोंना। दे ब्रेडजों माबाजों जादो सनाफोर। मामिमोन दे, गोथावना थावा? बैया बै मिरा लाबोनाय ना मिस्टिया। जागायहांसै दे रायजोफोर, जानाय लोंनाय बयबो। नै जोंना मिराया फुलुं दिबि बायदि जाथारबाय नै। आयौ। गोखावसै दाना रायजोफोर जानाय लोंनाय आइ थैमानो। हायखाजोबदो हायखाजोबदो। नै जानानै नोंसोरो मादैजों थांदो फा थांदो पार्कआव थाङो ना अफाय थाङो थांदो गथ'फ्रा। जोंना नै जानाय लोंनाया दासो जि सोलिखावगासिनो दङ। मिरा बथियाथ' नुबाय। आंखौलाय थेबो फाग्लासो नै नै जोंना थिसाया बिफा फैनायखौ दुगि जाहैबाय। साना फाजा जालायबाय नै। हा बिबोनां फौजियाबो फैबाय नै जोंहा मालाय जि ओंखाम जाबाय जोंना। थ्रिसा ओंखाम जासावजोब्बाय नै आंनि फिसाजोफोर। हाथ' जेबो नांला मोजां मोनबाय एसे। लायबाय लोंखांलायबाय नै जोंहा थांनायनि लाहार फाहार खालामलायबाय नै सोसावलाजोब्बाय होंगो दोंगो। मालाय टाइम बाय टाइम पुलिसफ्राबो होख्रांबाय जोंखौ। नोंनिया नोंनि खनस्रांजोब्बाय रायजोफोर। आयै आंना थ्रिसाया सनाया दावदैखौनो जाखांथाराखै नै दावदै जाखाङाखै सना। आयै आं फिसा हिनजाव जादो दे जादो जादो दे आइ सना आंनि दरले। आंनि बिबोनां आंनि बिजावजालि आंनि बिखुनजोफोर। आंनि बिहामजो आंनियाबो जाबाय बिबोनांसो बैसो। न' नुवाखै आंनि जावजालिफ्रा आंनि बिबोनांफ्रा। एसे रंजाबाय रायजोफोर जोबनोसैनि थांसैनि बिदायनि सोखांजोबनानै माल माथा। थफ्ला लाबाय नै नुवाखै कमेडिफ्रा आंनि बिजावजालिफ्रा कमेडि कमेडि दं दे रायजोफोर। जोब्बाय बाय बाय। मालायनिजों मोसाफैबाय दे रायजोफोर एबारहाय। मिराया जोंना राजकुमारि जाबाय। बरिया। भिडिअखौबो आं एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे रायजोफोर। बाय बाय। मिराबथिनि राजकुमारि जानायखौ नायलांदो रायजोफोर।